दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 40 नं रौता बियाबनि रौता प्राइमारि सिङाव थानाय बालिसिया गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल हान्जाया बिसायख'थि फोसावदिं हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि 40 नं रौता बियाबनि सुबुं गौमा मेलाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गाव हारसिङैनो नांगौनिबो बांसिनै मासि लाना बे खेबावबो सोरखार दागोन होनना फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। जोंनि मोनसे बिसायख'थिनि मेल खुंनाय जादों आरो बेवहाय रोजा रोजा सुबुंफ्रा फैना बाहागो लाफैदों। बेवहाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिफ्राबो फैदों आरो दिनैनि बे गौमाखौ नायनानै बा गेदारिंखौ नायनानै जों बेखौनो बुंनो हायो जे रौता समष्टिया थांनाय बोसोराव जों जिखिनि डिफारेन्सआव देरहादोंमोन एबार डाबल डिफारेन्सआव देरहानो थांगासिनो दङ आरो रौताजों लोगोसे उदालगुरियाव गासै 10 जोंहा कन्स्टिटुएन्सि दङ। बे गासैबो 10 कन्स्टिटुएन्सियाव 10 कन्स्टिटुएन्सियाव जोंनि दायो प्रग्रेसा जोबोद मोजां। थांनायाव जोङो जेसेबां मोन्दोंमोन बेनिख्रुइ जोङो बांसिन मासि एबार जों उदालगुरि जिल्लायाव मोनगोन बियो रोखा जाबाय आरो हारसिंनो सरकार बानायनो थाखाय जिखिनि जोंनो अनजिमा नांगौ बे अनजिमानिख्रुइ बांसिन जोङो मासि मोनगोन एबा अनजिमा मोननानै जों सरकारखौ दानो हागोन। बिपिएफ दोलोनि माखासे मानसिफ्रा जायगा जायगा हिंसानि माखासे बिथांमोना खामानि मावदों। बियो मोजां नङा। आङो बिथांमोनखौ खावलायदों जे डेम'क्रेसियाव जुक्ति-जुक्ततानि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंनायनि गेजेरजों स्किमफोर फोसावनायनि गेजेरजों नोंथाङा इलेक्सन गेलेनो हायो, नाथाय दादागिरि खालामोबा बुख्रेब-सुख्रेब खालामोबा रायजोफ्राबो गाज्रि मोनो। बेबायदि खामानिखौ बिपिएफआ जेसेबां मावगोन एसेबां रायजो राजाफ्रा गाज्रि मोनगोन। इउपिपिएलआ जेबो खथि जाया। मानोना आथिखालाव बेबायदि सोरबा गारि बुफायनाय दादागिरि खालामनाय बेफोर मानसिफ्रा मिनियोसो, बेखौ रावबो गिया। दा नंखायनो बिथांमोना जाय बेबायदि साजा उदखारि खामानि मावगोन बिसोरो जेलाव थांगोन। ढेकियाजुलिनि 5 नं वार्डआव गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय सोमजिदों। गंसे थाग्रा जायगायाव मुवा बेसादफोरनि गुदामफोर दङमोन। न'फोरखौ ओरैबायदि साजायनाय जादोंमोन दि हरखाब जाब्रबथायनि समाव अर खोमोरग्रा हान्जानि गारिफोरा हाबनो हाया, जायनि जाउनाव न'फोरखौ बासायनो थाखाय दै सारनो गोनां जादों। राजा कहाँ अभी? वो तो पागल हो जाएगा साला। होगा, गाड़ी भी तो आती है। मैं आ रहा उसी को फोन किया। 2 गाड़ी तो आई गया। उसी को फोन किया आ रहा है। हट रहा है, बात इसकी है क्या? बात से अंदर हम दुकान से देखा अपना इतना हमको भी नहीं मालूम है। हमको फोन करके बोलता भैया आपका घर पर आग लगा है क्या? हमको तो नहीं मालूम। अरे वो बंद दुकान वाला नहीं है, उसको माँ की तो अपने घर में फोन किया। नार्सिं फरायनो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयार इन एडमिशना सोलिगासिनो दङ। जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय नोंथांमोना एडमिशनखौ लानो हागोन। गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा जानबुं अनजिमा 8723035865 आव फोनांजाब खालामनो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव
Bachelor of Vocational in Nursing Care नि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेल्युआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कोर्स कमप्लीट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब कर्पोरेट जब आरो प्राइवेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कोर्स कमप्लीट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो थेंक इउ